मिथिना मोनो जों गुवाहाटियाव थानायफोरखौ हमनो हायो माने बर'आव सोलोंनो गोसोथारमोनलै बर'आव सोलोंनो बिदि होनो आरो बिसोरनि थैयाव बर' दं मानोना बिसोर बर' गुबै बर' सोलोंगोन बिसोरो दा जोंनि फोरोंगिरिफोरा एसे ट्रेनिं बायदि माबा लानानै रोंगौथि लानानै दाब दाब जायगायाव थांनानै जि माखासे मिरु खुलिनाय जादों बेवहाय 1 जुन बा 1 जुननिफ्राय हाबाफारिया जागायनोसै ओंखारो आरो सबिनिर बिसुंबि ओंखारो बेफोराव जों मोनथाम मोनब्रै रावा जोंना थाखाथारो असमिया थायो इंराजि थायो बर' थायो बिदियाव बिसोर राव रोङिफ्राबो बर' राव रोङिफ्राबो असमियावनो लिरबाय थादोंमोन जा नुदों खिन्थु दा बे रावखौ रोंथारोब्ला बिथांमोना आरो थुनलाइनि बेलायाव गोबां आवगायबोगोन होननानै सानो बेखौ लानानै आंनि बायदिबा बे बहुद सिगाङावनो माने बेसेबा बोसोर आगोलावनो जानांगोन बे खामानिया जिहेतु थेवब्लाबो दा दुलाराय बर' फरायसा आफादा जितु हाबाफारि आखायाव लादों जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना दा बेखेवबाय हाबाफारिखौ दा फोरोंगिरिफोरखौ एसे फोरोंथाय होननांसिगोन ट्रेनिं टाइपनि मोनसे जितु माने अरिएन्टेसन कर्स खालामदों दिनै आरो गाबोन अर्थात सेटारडे आरो सानडे बेथ' जोबोद मोजां जादों जोंनि मानसिफोरा हमना ला बर' बे बिटिसि एरियायाव थानाय बा बिटिआरनि बाहेरायाव थानाय जा माखासे बर' दं गोबाङानो बर' रोङा माने दा गुवाहाटियाव मोनसेल' मिरु खालामदों आरो नांबावगौसोमोन जितु नुदों माने बिथिंजाय सनापुर बिथिंजाय माखासे बर' मानसि दं बिथांमोना दाबो बर' राव रोङा जायखिजाया दा बे इनिशियेल जितु माने जागायजेननाय मोनसे स्टेप बायदिहै बे खामानिया जोबोद बाख्नायथाव जादों मानोना बर' होना खायसे मानसिफोरा दा राव रोङैनि थाखायनो गावखौनो सिनायथि होनो लाजिनाय मोनो बिथांमोना मालाबा मिटिङाव थांनो लाजियो जेन' हमना ला बर' थुनलाइ आफादनि मिटिंखौनो होनबाय बा बर' फरायसा आफादनि मिटिंखौनो होनबाय आं बिसोर थांनो लाजियो एखनबा मानोना राव रोङा बेवहाय जों बर'जोंनो बुंजोबनाय जायो बा बर'आवनो लेक्सारफोरखौ होनाय जायो बिदियाव बिसोर सिं सिं दुखु मोनखोमाना थायो बायदि मोनो आरो आं खिन्थु दा बिदि माने बिसोराबो सोलोंनोथ' गोसो दं जा नुदों दा बिदियाव बिदि मोनसे हाबाफारि जिथु फरायसा आफादा लादों बे जोबोद खामानियाव फैगोन होननानै आं सानो आरो गोसो गुदुं जानानै दं माखासेफोरा जा मिथिना मोनो जों गुवाहाटियाव थानायफोरखौ हमनो हायो माने बर'आव सोलोंनो गोसोथारमोनलै बर'आव सोलोंनो बिदि होनो आरो बिसोरनि थैयाव बर' दं मानोना बिसोर बर' गुबै बर' सोलोंगोन बिसोरो दा जोंनि फोरोंगिरिफोरा एसे ट्रेनिं बायदि माबा लानानै रोंगौथि लानानै दाब दाब जायगायाव थांनानै जि माखासे मिरु खुलिनाय जादों बेवहाय 1 जुन बा 1 जुननिफ्राय हाबाफारिया जागायनोसै जों मिथिनायाव बे जोबोद मोजां मोनसे खामानि जागोन बर' हारिनि थाखाय खौसेथिखौ जोंनो नांगौ खौसेथियाव जोंहा थांनानै थागोन बिदियाव जोंहा रावावबो बा हारिमुआवबो गासैथिं बिथिङावनो जों खौसेथिखौ नांगौ जायो बेखौ आं सानो आरो बिथिङाव हमना ला दा जोङो जितु बर' थुनलाइनि माबायाव जोङो जेनेबा इंराजि थायो जितु माने माबा ओंखारो जोंहा माउथ पिस ओंखारो बा जोंनि मा होनगोन बेखौ खुगा लाइसि ओंखारो आरो सबिनिर बिसुंबि ओंखारो बेफोराव जों मोनथाम मोनब्रै रावा जोंना थाखाथारो असमिया थायो इंराजि थायो बर' थायो बिदियाव बिसोर राव रोङिफ्राबो बर' राव रोङिफ्राबो असमियावनो लिरबाय थादोंमोन जा नुदों खिन्थु दा बे रावखौ रोंथारोब्ला बिथांमोना आरो थुनलाइनि बेलायाव गोबां आवगायबोगोन होननानै सानो मानोना बिथांमोना रावखौ रोंनायजों लोगोसे बे लिरनाय हांखोखौबो एसे एसे फोरोंखानाय जागोन नालाय बिदियाव जोंनि थुनलाइयाव गोबां जौगानाय लाबोनो हागोन होननानै जों सानो आरो बिथांमोननि जिथु गोसोनि बाथ्राफोरखौ बर' रावाव लिरनो लायोब्ला जोंनि थुनलाइ आरो मेहेरगोनां जासिगोन होनना जों साननो हायो मानोना बिथांमोना बेसेबांबा लिरनो गोसो थानानैबो बा गोसोनि माबाखौ फोरमायनो साननानैबो लिरनायजों बर'आव फोरमायसारनो हायाखै बिथांमोना असमियाव लिरदों दा बे लासै लासै जोंनि थुनलाइनि बाख्रिया माने मेहेरगोनां जासिगोन होननानै सानो आरो एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफी इकनमिक्स जिअग्राफी एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experienced and qualified teachers, best education with adorable fees,
education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।